नोंथांखौ दिनैनि जानाय सनितपुर डिस्ट्रिक्ट एबसुनि कनफारेन्सआव मा थांखि लाखो मा थांखिफोरखौ सावरायखो नोंथांखौ फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादनि खुंगा 43 बोसोरसालि जथुमा आरो राङापारा दख्रा दुलाराय बर' फिसा आफादनि खुंगा 43 बोसोरसालि जथुमा बियो 19 आरो 20 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों लानानै खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिया दिनै गेवलां मेल मैयानि थान्दै मेलाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादा फैबाय थानाय समाव जिहेतु नैबे मुभमेन्ट पिरियड बे मुभमेन्ट पिरियडआव जेरैखि जायाबाबो नैबे 3rd एकर्डआव सनितपुर जिल्लानि बर' गामिफ्रा जाहाथे थालाङा बिनि सायाव गोख्रों थांखि लानानै फैबाय थानाय समाव समाजा बायदि थोनो बैबायदियैनो मैखोम सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै थांखिखौ जाफुंसारनो थाखाय गोख्रों थांखि लायो। आरो बे समाव सनितपुरनि जिखि आफादाव थाया मानो जिखि दोलोआव थाया मानो नैबे समाव मोनफ्रोमबो आफाद एबा दोलो सुबुंफोरखौ खौसेयै बदलनि थाखाय खोथा बुंनांगौ होननानै थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे मुभमेन्ट ग्रुपनि जाखिनि थांखि संकच सदिया बे प्रप'ज बड'लेण्डनि सिङाव थानाय जेसेबां बर' गामिफोर दङ एबा प्रप'ज एरिया बेखौ फैबाय थानाय सप्तायाव जाहाथे बड'लेण्डआव हाबजोबो बेखौ हानाय बायदियै खामानि मावनो थाखाय जोंनि जिल्लानिफ्राय गोख्रोङै दुलाराय बर' आफादनि थान्दै मेलाव दैखांनो थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे समाजाव सोलिबाय थानाय खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा बेसाद बाहायनाय, थिर जुवा जौ लोंनाय, उन्दै गथ'फ्रा फेग्रा बेसाद लानानै बाय दाब्रायनानै जिउ खहा जानांनाय बेफोरखौ बोस्रांनो थाखाय बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव गोख्रों खामानि मावनानै बेफोर जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थांखि लादों। आरो जोबोर गोजोनथाव बाथ्रा मैया राङापारानि थान्दै मेलाव रायजो राजाफोरानो जौ जुवा लोंनाय फेग्रा बेसाद बाहायनाय बेफोरखौ गोख्रों होबथानांनो थाखाय दखरा आफादखौ गोख्रों थांखि लानो थाखाय बिथांमोना गोख्रोङै थान्दै मेलाव दैखांदों। दा थांखि बायदियैनो मैया राङापारा दखरा थान्दै मेलावबो गोख्रों रायजोनि थांखिजों फेग्रा मुवा बाहायनाय, थिर जौ जुवा गेलेनाय बेनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गोख्रों हाबाफारि लानांगौनि दखरा आफादा रायजोनि मददजों थांखि लानाय जादों। आरो बे एखे थांखियैनो जिल्ला आफादावबो बे थांखिखौ लानाय जादों। मानो होनोब्ला फैबाय थानाय समाव जोङो बेफोर फेग्रा बेसाद आरो बायदिसिना फैसानि खेल गेलेनायफोराव जों लोब्बा थायोब्ला गेरेमसा बर' माहारि दानायाव जों जाफुंसार जानो हानाय नङा। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय नैबे बड'फा मिसननि हाबाफारिखौ लानानै बेफोर जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय थांखि नाजावनाय जायो। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बे प्रग्रामनि सोमोन्दै नोंथांखौ फंनैसो बुंनो थाखाय सुंद'यै फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। दिनै सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुमा राङापारा दखरा बर' फरायसा आफादनि 43थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया खोब मोजाङैनो जादों। मोनसे समाव सनितपुर जिल्लायाव दिनैनिफ्राय 20-25 बोसोरनि आगोलाव गाजा गोमजा नङामोन, गुबुन मोननै जिल्लायाव ओंखारजानायमोन। बे 24-25 बोसोरनि समाव आंनिनो दैदेननायाव सनितपुर जिल्लाखौ खौसे खालामनाय जादोंमोन। गहपुर आरो तेजपुर बेफोरखौ खौसे खालामदोंमोन। आरो बिदिनो आं दिनै गोजोननाय मोन्दों बे मेलाव फैनानै गेवलां मेलाव फैनानै जिथुनिखि राङापारा ओनसोलाव मोनब्रै दखरा फरायसा आफाद दंमोन। 1999-2000 मायथाइयाव आंनो बुंनाय जादोंमोन खौसे जानांगौ होननानै। खौसे जाबाय दिनै मोनब्रै दालाय आफादा दिनै राङापारा दखरा बर' फरायसा हिसाबै महर मोन्दों। आरो आं दिनै गोजोननाय मोन्दों जाय समाव जोङो बर' फरायसा आफादखौ दैदेनबाय थादोंमोन। बे दैदेनबाय थानाय समाव जोङो पुलिस आर्मिनिफ्रायबो गोजानाव थानो गोनां जादोंमोन। फारसेथिं जोंनि बर'नि थिउरियाफोरनि गेजेराव जोंनि गावनि बिदा फंबायनि भुल बुजाबुजि जानायनि गेजेराव जों बिराद जोंनि समाव दैदेनबोनाय समाव जों खस्थ' मोन्दोंमोन। नाथाय नै दिनैनि बे मुहुर्तआव बिराद मोजां मोनसे परिबेक आरो आं दिनै गोजोननाय मोन्दों। जिथुनिखि राङापारा कलेजाव जों जिथिया राङापारा कलेजाव दंमोन बै समाव बर'नि फरायसाफोरनि अनजिमाया खममोन। बेनिफ्राय दिनै जों नुनो मोन्दों मोनफ्रोमबो बोसोरावनो राङापारा कलेजाव बर'नि जिएस जाबोनायखौ जों दिनै नुबोनो मोन्दों। बेनि थाखाय जिथुनिखि बर' फरायसा आफादा राङापारा दखरा बा सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा जिथुनिखि मदद होनायनि थाखाय जोङो राङापारा कलेज बायदियाव नेहाथारिखौ मोननो हादों। बेखौ आङो गोजोननाय थाबाय सारनिसिम। मानगोनां सार,
जिहेथु जोंनो दा केब आरो कानि सोमोन्दै नोंथाङा फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायबाय बर'फोरा मानो सापर्ट होदों ना होआखै बे काखौ आरो केबखौ दिनै 20 डिसेम्बर बे 20 डिसेम्बरनि बे बेलासि समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गेवलांनायनि समाव जों दिनै बर' हारि दानायनि गोबां बाथ्राखौ लानानै फैबाय थानाय जे मोनसे एकर्ड जागोन बर'फोरनि गेजेराव बे मोनसे एकर्डखौ मोगथां महर होनांगौब्ला जोङो माबायदि हाबाफारि लानांगोन आरो जोङो जिल्ला हिसाबै माबायदि बेयाव बाहागो लानांगोन आरो जोंनि मावनांगौआ मा बेखौ लानानै थांनाय हरनि डेलिगेट सेसनाव आबुङै सावरायनानै लादों जेब्लासिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे एकर्ड NDFB प्रग्रेसिभ जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनथाम समाजारि आफादजों भारत सरकार आरो आसाम सरकारा मोनसे एकर्ड खालामनो दानसे दाननैनि गेजेराव खोथा होनानै दोननाय जादों बे खोथा होनाय लेखा बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोंहा सिङारि आरो बायजोआरि जि माखासे हाबाफारि लानांगौ दङ जि माखासे हाबाफारिफोर लाबाय थादों बेनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जादों आरो थांखि लाजाना लादों जे फैबाय थानाय समाव एकर्डआव सनितपुर जिल्लानि गासै गामिफोरा हाबफानांगौनि थाखाय जों जिबायदि हाबाफारिफोर लानांगौ दङ बेखौ सम आरो सुजुगा आरो समा जुदि जोंखौ नारसिनोबा जोंखौ थोनोबा जों जायखिजाया हाबाफारिखौ लानाय जाथों होननानै थांखि लादों सनितपुर जिल्लानि गोग्लैसोनानै थानाय माखासे हा हुनि खोथा फरायसालिनि जेंना पन्सायतआव हाबनो मोननांगौनि जेंना गासै बिथिंखौ लानानै बे डेलिगेट एबा थान्दै मेलाव जों सावरायदों आरो थांखि नाजावदों बेखौ जों जेरैखि जाया सोमावसारनायनि गेजेरजों अहिंसानि जि खान्थि बे अहिंसानि खान्थिजों सोमावसारनायनि गेजेरजों जेरैखि जाया जोंनि बे माखासे दाबि जि माखासे जेंना बे जेंनाखौ सुस्रांनानै दिरुननानै लानांगौनि थाखाय जायखिजाया समावनो जि मोनसे हाबाफारि लानो गोनां जाया बे हाबाफारियाव जोङो जेरैखि जायाबाबो लानांगोन आरो लानो थाखाय जों थांखि नाजावनानै लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाया थांनाय 6 दानसोनि सिगांनिफ्राय बर'फोरनि गेजेराव मोनसे फरायनाय एबा सोलोंथाइनि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय मिशन 200 होननाय मोनसे मिशन फोसावदों थामहिनबा 2020 मायथाइयाव जानो गोनां जि मोनसे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खमैब्लाबो फरायसालिफोरनिफ्राय खमैबाबो 200 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानांगौनि थाखाय गोबांथार हाबाफारि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे 6 दानसोनिफ्राय खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनाया फेब्रुवारि दाननि 10 अक्ट'आव जिहेतु मेट्रिक आनजादा जागोन बै मेट्रिक आनजाद जाजासिम लेनथारियै सोलिबाय थानांगौनि थाखाय जों थांखि लाजानानै लादों आरो जोंनि गेजेराव जाबाय थानाय लाइमोनफोरनि गेजेराव सोलिबाय थानाय माखासे फेग्रा बेसाद बाहायनाय जौ जुवानिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों माखासे थांखि नाजावदों जों जौ जुवानिफ्राय गोजानाव थानो हायाब्ला जोंनि गेजेराव बायदिसिना गालाय गुजाय जाबाय थायोब्ला गुबुन हारिनि मानसिफोरजों गुबुन हारिनि सुबुंफोरजों जोङो नेवसिजागोन आरो जों नासयजागोन आरो बेबायदिनो बर' माहारिया थांनाय गोलाव समाव फेनाय बेसाद बाहायनानै गफबना थानायनि थाखायनो दिनै जालाखार बिलाखार मोनसे अबस्थायाव दङ होननानै जोङो सिन्था खालामनो हायो दा बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो एसेब्लाबो दिनै एसे गाबोन एसे बे फेनाय बेसादफोरखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ जेरैखि जायाबो जोङो सेन्टाराव गलायाव लामा दथायाव लुदु गेलेनानै तास गेलेनानै डाइस गेलेनानै खेल खेला गेलेनानै सम बारहोनायनिफ्राय गोजानाव थानानै फरायसाफोरा मोजाङै फरायनांगौनि थाखाय जोङो बाथ्रा बुंदों आबाद मावग्राफ्रा मोजां आबाद मावनांगौनि थाखाय जों सावरायलायदों बेफार फालांगिखौ मोजाङै खालामनांगौनि थाखाय जों रायजोफोरखौ खावलायदों आरो जों बे समाव बयखौबो गोजोन आरो खौसेथिखौ रैखा खालामनानै लाखिनो थाखाय जोङो गोबांथार एबा गुवारै जों सावरायनानै लादों जायखिजाया थासारियावनो जाहाथे जोङो जोंनि आलादा रायजोखौ बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि थाखाय खनसेयैनो ज' आरो जेसेबां हागौ एसेबां गोब्राबै अहिंसानि खान्थिजों सोमावसारनायनि हाबाफारिफोर लानानै जोङो जोंनि मोन्थायखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोङो गुवारै सावरायदों आरो थांखि नाजावनानै लादों दा जों बुंनो नागिरो बे दान मोनसेनि गेजेरनिफ्राय जि मोनसे सोलिबाय थादों केब बे केबखौ अलरेडि आसाम सरकारा भारत सरकारा थोंगोथोङैनो पार्लियामेन्टआव पास खालामना लानायनि उनाव रायजो सभायावबो बेखौ लक सभायावबो बेखौ पास खालामनानै लाबाय बेनि उनाव भारतनि आफादगिरियाबो बेयाव सिगनेसार मारिबाय सिगनेसार मारिनाय लोगो लोगो मोनसे आयेन जाबाय
दा आयेन जानानै फैनाय लोगो लोगो बेखौ आयेननि जोहै आयेननि बेबस्था लाफिनांगौ मानि बे मोनसे खान्थिखौ जेरैखि जायाबाबो होबथानानै लाखिनाय एबा बेखौ बातिल खालामनाय एबा बेखौ नेवसिनायनि खुनु मोनसे राहाफारि गैया। दा बे समाव जि मोनसे आयेन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनिफ्राय दायो फैयै फैयै आफादगिरिनि सिगनेसार मोननानै का एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जानानै फैबाय। दा बे एक्टखौ जेरैखि जायाबाबो होबथानांगौनि थाखाय गुबुनारि एबा भारताव थानाय आसामाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा गोब्राबैनो आन्दलन खालामनाय सोमावसारनाय हाबाफारि लाना सोलिगासिनो दङ आरो बे सोलिबाय थागोन। नाथाय बर' माहारिया गावनि सुबिदा आरो उसुबिदा बेखौ नायनानै बेयाव थोंजोङै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बाहागो लानाय जायाखै। बर'फोरखौ थोंजोङै बेयाव बाहागो लानो जों बुङाखै। बेयाव बाहागो लायोब्ला जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा बर' मानसिफोरा बर' सुबुंफोरा जुदि बाहागो लायोब्ला दा जायखिजाया बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद बै आफादफोरनि फिरफिलाखौ लायालासिनो जेराव जि प्रयजन जादों जेराव जिबायदि गोनांथि दङ बेखौ नायनानै बाहागो लालायनो थाखाय जोङो बुंनाय जादों। खिन्थु बेहाय कुनु दिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादा गावनि फिरफिलाखौ लानानै बाहागो लानो नाङा, बाहागो लानाय जानो मोना, बे मोनसे बाथ्राखौ जोङो रोखायै बुंनानै होदों आरो जों थिग खालामनानै लादों। मानो होननानै बुङोबा बिथांमोना थांनाय गोलाव समाव जोंनि हा हुनि जेंना, जोंनि फरायसालिनि जेंना, कनसार्टआव हाबनो मोननांगौनि जि जेंना, बे जेंनाफोरखौ जों होख्रावबोबाय थादोंब्लाबो बिथांमोना जोंनि फारसे एसेबो नायफिनाखै। जोंजों लोगोसे बिथांमोना मालाबाबो बाथ्रा बुंफायाखै आरो जोंजों लोगोसे बुंफानाय आरो जोंनि माखासे खामानिफोराव जोंखौ लोब्बा होफानाय, मदद होफानायनि अनगायै बिथांमोना हानायमानि जोंखौ नेवसिनानै जोंखौ जोगारनानै लाखिनाय जोङो मोनदांनो हादों। दा बेनिखायनो बिथांमोननि अलखद समाव जोंबो एसे रेस्ट लानानै बिथांमोनखौ मोनसे बुजिहोनाय एबा बिथांमोनखौ एसे मोनथिहोनाय, साननो गोनां बायध' खालामनाय बे मोनसे हाबाफारिखौ जोङो लानानै बे मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि केब एबा कानि जि मोनसे सोमावसारनाय जाबाय थादों बे सोमावसारनायाव जोङो थोंजोङै बाहागो लानाया थिग नङा होननानै जोङो थांखि लानाय जादों। सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। सारखौ फंनैसो बड'लेण्डनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। दिनै गोहोराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गाज्रि 47थि बोसोरसालि जथुम्मा बेवहाय बाहागो लाफैदों आरो स्पेसियेलि सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरनि जि रायजो खुंनाय बेयाव गोबां जेंना दं। मानोना रिजार्भ ओनसोलाव रायजो जानाय आरो रिजार्भ ओनसोलाव रायजो जानायखाय बेवहाय फरायसालि प्रभिन्सियेलाइज जायाखै, हा हुनि सेटलमेन्ट जायाखै, लामा सामा गैया, दै लोंनायनि बेबस्था गैया, इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था गैया आरो लोगोसे देहा फाहामसालि गैया। जायनि थाखाय बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां दुखु जानायनि गेजेराव थांना थानो गोनां जादों। आरो बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गोबां गौथुमफ्रानो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ओरैहाय मोनसे गोजोन थासारि लाबोनो हायो बेनि थाखाय खामानि मावदों। आरो बेनिखायनो बेहाय जों गुबुन गुबुन संगठनफ्रा दुलाराय भारत सरकार 2006 मायथाइयाव जि एसटि एन्ड ट्रेडिसनेल फरेस्ट डिवेलपार्स एक्ट आयेन पास खालामदोंमोन बेनि बेबस्था मथे बे ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो हा हु होनांगौ होननानै जों खावलायबोदों। आरो बेयाव दिनै जुदिও भारतनि गुबुन गुबुन जायगाफ्राव हा हुनि होनाय बेबस्थाखौ होबाय, खिन्थु असम सरकारा दासिमबो होआखै। गभर्नरनि अर्डार दं, चिफ मिनिस्टारनि अर्डार दं, खिन्थु थेवबो दिनै लकेल डिसि आरो फरेस्ट डिएफअफ्रा बेखौ राननानै होआखै। बेखाय जेंना गोबां दं आरो बेखौ जों दिनै जिहेतु असम सरकारनि सिङाव थायोब्ला बेयो माला जागोन खुनु गेरेन्टि गैया आरो बेनिखायनो दिनै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद एन डि प्रग्रेसिभ आरो डिफ्रेन्ट जेनेरेल फर बर'लेण्ड मुभमेन्ट बे मोनथाम संगठन बर'लेण्ड नांगौ होननानै आलादा बर' रायजोनि सोमावसारबाय थादों आरो बे सोमावसारनायखौ लानानै दिनै भारत सरकारजों सावरायबाय थादों आरो सावरायनायाव दिनै जों भारत सरकारनिफ्राय मोनसे थिरांथा मोननो हादों जे बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांसिगोन। बेनिखायनो जों बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो आश्वास होदों जे
बर'लेण्ड जायागौमानि बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनो दिन हाफोरनि बेबस्था मोननाय नङा गुबुन गुबुन बेबस्था मोननाय नङा बेनिखायनो जों गासैबो आलादा बर' रायजोनि थाखाय ज' नांनि आरो दिनै जिहेतु सरकारखौ सावरायबाय दङ सरकार बुंदों थाबैनो जागोन आरो जों जिहेतु दाबि खालामदों जे सौदियाहालागै जि दाबिखौ जों माबायाव 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसाफोरा जि स्टार्ट खालामदोंमोन बे समनिफ्रायनो जिहेतु जोंहा सिमाया दं बेनिखायनो बे सिमा दाबिखौ जों गासिबो नागाराखै आरो बेखौ लानो जों सरकारखौ सावरायदों आरो गाबोन बर'लेण्ड जेंनाखौ बोस्रांनायनि उनाव सरकारजों सुक्ति जायोबा बे सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजि ओनसोलनि बर' ओनसोलफ्राबो बे सिमानि भितराव हाबगोन आरो बेयाव हाबोबासो सनितपुर बिश्वनाथ जिल्ला आरो धेमाजि ओनसोलनि फरायसा ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि जेंना हा हुनि जेंना स्कुलनि जेंना लामा सामानि जेंना दै लोंनायनि जेंना गासैबो बोस्रांजानाय जागोन आरो बेनिखायनो जों खावलायदों जे रायजोफ्रा अन्तत गोनो गोथो जानाङा जिहेतु जों जेंनाखौ बोस्रांनो ओंखारबाय सरकार जेंनाखौ बोस्रांनो होननानै थिरांथा लाबाय आरो जों बेखौ धैर्य सहकारे सरकारनि जि सिद्धान्त जि जोबथा बर'नि जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय सरकारा थिरांथा लादों जों बेखौ नेनानै थागोन बेखिनिखौ जों बेयाव थानाय रायजो राजाफोरखौ खावलायदों गोजोननाय थाबाय सार